खुलुमबाय दिनै 24 नभेम्बर 2023 शुक्रबार तामिलनाडु रायजोनि रामानाथापुरमनि गंसे सोरखारि फरायसालियाव सासे 10 थाखोनि फरायसाखौ थाखो खथा सिङाव दौलें लानानै थैना थानायाव बोखांनो हादों। थैनाय फरायसानि मुङा जाबाय जे दीपक 14 बोसोर बैसोनि आरो बे जाथाया कादालादि फरायसालियाव जादोंमोन। दीपकआ फरायसालियाव फुंनि 8 रिंगायावनो फैनानै थाखो खथाखौ दरजा मारनानै लक खालामनानै बे जाथायखौ इनाय खालामदोंमोन। दीपकआ बेनि सिगांबो 2 दान सिगां न'निफ्राय खारदोंमोन होननानै मिथिनो मोननाय जादों। नाथाय दीपकआ बे जाथायखौ मानो खालामखो, सोरनि थाखाय खालामखो बेखौ दासिमाव मिथिनो मोननाय जायाखै। नागा आफादा नागा ओनसोलनि नागा गामिफोराव हाबनायनिफ्राय आसाम राइफलखौ गोजानाव थानो थाखाय खावलायदों बा होदों। कनसाग्राम भिलेज अथ'रिटि आरो कनसाग्राम नागा वुमेन इउनियनआ मणिपुरनि कांपकपियाव सरासनस्रा सुबुंफोरखौ बुथारनायनि बेरेखा गोख्रों सोमावसारदों। थांनाय 22 नभेम्बराव आसामनि दिरागाव बम ब्लास्ट खालामनाय जाथायाव लोब्बा थानाय आलफा उदां उदखारि आफादनि सासे केडारखौ आसाम राइफल आरो आसाम पुलिसआ गोख्रों अपारेसन खालामनानै तिनसुकियानिफ्राय एरेस्ट खालामदों। हमजानाय केडारनि मुङा जाबाय आच्युतानन्द नेव उर्फे निलय असम। दा बेखौ एरेस्ट खालामबाय आरो दा बे जाथायनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ। बीजेपी हान्जानिफ्राय आरोबाव सासे बिबान हगारदों। क'क्राझाराव गले गले बीजेपी हान्जानिफ्राय बिबान हगारगासिनो दङ। क'क्राझार जिल्लानि नेहाथारि जासमिन ब्रह्मआ बीजेपी हान्जानिफ्राय ओंखारबाय। दिल्लीनि भरतनगर ओनसोलाव सासे 35 बोसोर बैसोनि सुबुङा गावनि बिसिजों नांलाय खमलाय जानायाव गावनि 2 गथ'फोरखौ बुथारनो नाजादोंमोन आरो गावखौबो फोजोबनो नाजादोंमोन, नाथाय रावबो थैथारासै। बे समाव 2 गथ' आरो गावखौ फाहामसालियाव फाहामथायगासिनो दङ। जाथायखौ खालामग्रा सुबुंनि मुङा जाबाय राकेश। राकेशआ सानफ्रामबो जौ लोंना थायोमोन, अदेबानि जेबो खामानि मावामोन। बेनिखायनो बिजों आरो बिसिजों खामानिखौ लानानै नांलाय खमलाय जादोंमोन। बेहायनो बे जाथाया जादों। 9 थाखोआव फरायबाय थानाय सासे बर' गथ'आ गोजां बोथोरनि समाव साहाजों जाग्रा मुवा बेसाद गुदुं गुदुं थासिमला फाननानै गावनि आखाइनि खरसाखौ दिहुनदों। गथ'आ बुंनाय बायदिब्ला थासिमलाखौ सेरसेयाव 60 राङाव फानो। बाबु गुड मर्निं। गुड मर्निं। नों बबेनिफ्राय फैदो? आख्रा। आख्रानिफ्राय मा लाबोदोंमोन बेहाय? थासिमलि। जोब्बाय? खै किल' लाबोदोंमोन? 12 किल'। सेरसेयाव मा दाम? 60 थाखा। 60 थाखा। आच्छा 12 किल'आ जोब्बाय? बबेथिं फानबोखो? खुंथामारियाव। गामि गंसेयावनो जोब्बाय 12 किल'आ? बा। ओमफ्राय नों बे फुङावनो थासिमलि फाननायजों लोगोसे मा खालामबावो? फरायो। मा थाखोआव फरायगासिनो दं दा? क्लास 9। क्लास 9 आव मोनबाय। मा समनिफ्राय थासिमलि फाननाय? क्लास 8। क्लास 8 आव थानाय समावनो फानदो? अके, बोसोरसे थासिमलि फानबाय माथो नोङो ना? ओमफ्राय थासिमलिखौ फाननानै फैसाखौ नोङो मा खालामो? बहि फावथेन बायो। नोंनि फरायनायनि खरसाखौ नों गावनो दिहुनना लायो। न'आवबो होयो? सोरनो होयो फैसाखौ? आइनो बाबानो? आइनो होयो। आच्छा, जोबोर मोजां बाथ्रा। नों जे फुङावनो खैथायाव सिखारो? 5थासोआव सिखारो आरो ना? ओमफ्राय 4थायावनो सिखारो? 4थायाव सिखारनानै थाखौ सोर रुयो? आदा रुयो। नोंबो हेफाजाब खालामो था रुनायाव। ओमफ्राय खैथासोआव ओंखारबोयो? 6ता, 5थासोआव। 5ता, 6थासोआव ओंखारबोयो। आच्छा, ओमफ्राय फानखांनायसिमहालागै आधा घन्टासोआवनो फानखाङो? ओमफ्राय नोंना फरायनाया माबोरै दा बर्थमान? फरायगासिनो दङ ना? बबेयाव फरायो? हिमगिरि स्कुल। हिमगिरियाव। अके। ओमफ्राय बेखौ मावनानै नों माबायदि मोनदों थासिमलि फाननानै? खरसा मोनदों नालाय मोजां मोनदों आरो ना? आच्छा, जोबोर मोजां बाथ्रा दै। बरिया, नोंखौ लोगो मोनना मोजां मोनदों। बिदिनो उननि समफ्रावबो ना गावनि खरसाखौ गावनो दिहुननानै जाहाथे सोलिलांबाय थानो हायो ना? न'खराव आइ आफाया नोंनो फरायनायनि खरसा होनो हायाखैब्लाबो नों जे माने बेबायदि खस्थ' खालामनानै फरायदों, जोबोर मोजां बाथ्रा। अके, दा नोङो फरायनायखौबो गोसो होनांगोन दे। बेबायदि थासिमलि फाननायजों लोगोसे
सोलोंथाइखौबो लाफानो नांगोन जाहाथे मोजां फरायो ना ना मा नामलाय रबिसन टाइटेला रबिसन बसुमतारी अके दे होमबा ना गाबोन लोगो मोनलायगोन दे नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर गोजोन्थों एसेनोसै जय बर' हारिनि